हाबाब माब्रै लुनो हाजोबखोब्रा बे फैलायालाय गासिबावबो ग्रिल होजोबलायनाय माब्रै लुखो ओइ फैला बाहेराव ओंखारबोलाय दसे माथो हालालै नोंजों फैला हाला बे मेन्देला स्पटआलाय मा हारला जाफैलायखोब्रा मालै मेन्देला भाई मा नांगौमोन मा बाथ्रामोन माथो इसिबां हब्रा लेंहरबाय थानायमोनब्रा मेन्देला भाई मा बाथ्रामोन माबालै फैला भाई आखाइ थारखाया मानोबा मानबाय थादोंलै माबा बाजार खरस जानो थाइसेबो गैलालै बेनिखायनो नोंखौ लोगो हमनो फैदों आङो। हाबाब मेन्देला बेबो बैबो बेबायदिनो बिफैबाय थाबालाय आंलाय अबाव हरनो हानोलै मेन्देला भाई आंनाव दायो फैसायानो थाइसेबो गैया एसे उनाव लांफैबा जाया होमबा मेन्देला भाई नै दासो केन्देलायाबो आंनिफ्राय ब्रा बिनानै लांथारबाय फैसा गैया होननायखौनो मेन्देला भाई आरे बेलाय माथो माइनावसो ओइ माइनाव सना अबेयाव थांनो नोंलाय मना लानानैलाय माथो नोंखौ दुखुसो नुदोंलै माइनाव माथो जेबो गैया मनायावलाय मा लायनो नागिरदों नोंलाय मना लानानैलाय माथो खालामबावनो केन्देला संसार जानानैलाय दा मोनायाव जानो बोथिसेबो माइरंआनो गैया बेखौनो बिसोरनाव थांलाय एसे माइरं बिबाबो रावबोखौनो हरा माथो केन्देला आदा नोंसानियाव दंबा आंनो एसे हरबानो जाबायमोन केन्देला आदा। हाबाब माइनाव बिदिसो जादों होनबा घटनाया आं नोंनो मोनसे आइडिया होनो माइनाव नों बै फैला मोनहानावनो सिद्दा थांबाय थालाय बिसिनावनो नों डाइरेक्ट हाब होमबानो दानो फैलाया हरगोन। जागोन बिदिबालाय आदा केन्देला फैला आदा आंहा दा मोनायाव जानो गरसेबो माइरंआनो गैया फैला आदा आंनो अननानै एसेसो रां हरबा मोजां जागौमोन आंहा दा मोनानि थाखाय जेबोआनो गैया फैला आदा फारसेथिं गथ' गथायफ्राबो जेबोखौनो मोनजायाखै रावनावबो बिबाबो मोनाखै आङो फैला आदा अननानै आंनो माइरं बोथिसे हरबा हामगौमोन नामा दा मोनानि थाखाय फैला आदा आंनो अननानै हर। हाबाब माइनाव नों जेबो सिन्था खालामनाङा फैलाया दानो हरगोन नों जिंगासिनाङा दा मोनानि बोथिसेखौ फैलायानो हरगोन। हाबाब माइनाव नों जेबो सिन्था खालामनाङा आं हरगोन ना माइनाव आं हरगोन नोंलाय माबोरै दुखु जाबाय थादों आं हरगोन ना माइनाव आं दंना आं हरगोन। बे साला गोजौनाबो नायफिनथाराब्रा जायखौ हरदों धोनि जायखौ हरदों